गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिबि आरो रायजोफ्रा मास मोननैनि सिगां 2 नं उल्थापानिनिफ्राय खारबोदोंमोन हौवा गारनानै गथ' सानै गारनानै ओमफ्राय नै लाबोग्राया जायदों खारबोग्रा 2 नं उल्थापानिनि नैबे लाबोदोंमोन आरो ओमफ्राय 2 नं उल्थापानिनि जाय हौवा गारनानै खारबोदों गथ' सानै नैबेमोन आरो नै दा गुवाहाटीयाव थानाय नैबे बाजैमोन आबौमोना लोगो नांनानै हमदों आरो आबौफ्रा नै गथ' सानै आरो हौवा गोनाङा खारबोनानै दा हमदों आरो दा बुजायगासिनो नै गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिबि आरो गुवाहाटीनि आबौफ्रा बे जायखिजाया गोजा गारनाया बथल दांनाया माने बे 2 नं उल्थापानिनिफ्राय हौवा गारनानै बा गथ' गथाय गारनानै खारबोदोंमोन आरो दा गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिबि आरो माखासे रायजो राजाफ्रा मेघालय आसाम बर्डाराव बर्निहाट एलेकायाव हमनानै दा बेखौ न'आव दैथायहरसिगोन बै दा बेखौ नै माखासे एक्स एनडिबिफ्रा बुजायगासिनो दं आरो गुवाहाटी उल्थापानिनिफ्राय खारबोदोंमोन हौवा गारनानै 2 मास जाबायमोन दा गावनि हौवाया लांफैफिनदों हिनजावा ओमफ्राय हौवाया नैबेनोमोन आरो हौवाया आसलि हौवाया बेनोमोन आरो नै आसलि हौवाया बेनोमोन आरो नै दा मोनफिना माबायदि मोनखो गोसोआ आं गोजोन मोनदों दिनै क'क्राझार 2 नं उल्थापानिनिफ्राय खारबोनाय हौवा गारनानै बेखौ दिनै हमनो मोनबाय ओमफ्राय दा मा बुङो ओरैनो हमबाय बेबायदि जाथायखौ जोङो गुवाहाटीयाव बहुत मोनबोदों आरो दिनै जोङो सहायनो हायैयाव जोंनि जिथु दाना दोननाय इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिबि गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि गासिबो लोगोफ्रा जोंनि सेंग्राफ्रा ज' जानानै बे खारबोनाय जिथु सिख्ला फिसा सानै थाखानाय बिमाया दिनै गुबुन सासे सेंग्राजों खारबोफानायावहा हौवाया नागिरबोनायाव जोङो हमनानै हादों बे हमनो हानायावहा बिथांखौ जोङो दा क'क्राझाराव फोथायहरनो नामायनायाव माने बेबायदि गाज्रि खामानि मावनाया बहुत अभार जाबाय ओंखायनो जोङो मा खालामगोन दायो बेखौ एसेबाबो जोङो साजा होनानै जोङो न' थिनहरगोन मोजाङै बेनो आरो दा गावनि हौवाया लांफैदोंना ना सोरबा न'खरनि बे हौवा गदाया लांफैदोंना ना हौवा गिबिया लांफैदों दायो गामिनिफ्राय फैनानै गामिनि हौवा गिबि जिथु सिगांनि बियो फैनानै जोंनियाव मदद बिफायबाय आदामोना जेरैबाबा आंनि हिन्जावखौ नागिरना होदो अननानै होनना बुंनायाव जोङो मा खालामखो गासैबो फिल्डआवहा गिदिंनानै खबर लानानै जोङो दिनै बे जिथु सिखाव दुथांखौनो होनना बुंनांगोन जिथु सिखाव बै सिखावखौ जोङो दिनै जुराबाद 14 माइल होननाय जायगायाव हाजोआव जोङो हमनो हादों आरो बे हौवा गदायखौ हमनो मोनफादों दा हौवा गदायजों लोगोसे आरो हिन्जावखौबो सानैजों लोगोसे जोङो हमनानै दिनै गथायनानै क'क्राझाराव फोथायनायनि मोनसे थिरांथा लादों